दा बाथ्राया ओरैबायदि जायो दिनै जुदि जोङो बा आङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै बा सोरबा पलिटिकेल लिडारनि सार्थबादिनि माने माबाखौ लानानै जों जुदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला बै पलिटिकेल पार्टिया बा बै पलिटिकेल लिडारा जोंखौ जुदि एसेबो जुदि नायफिनहराबा सानफिनहराब्ला आरो जोंखौ लानानै गावसोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ आसि थुनाय थुनाय मावनो थाखाय एसेबो जुदि सुजुग आरो सुबिदा होलाङाब्ला बेनिबो माखासे माबा माने लिमिटेड माने सम थायो आरोना थायो बै लिमिट थानाय समफोरखौ जेब्ला क्रस खालामहरो अब्ला समाव थारमाने जोंबो थारमाने उनफिननानै गावबा गावनि लाइफनि थाखाय गावबा गावनि जिउखौ दैदेननांगौनि थाखाय जोङो माने गोदान राहा लामा लानो गोनां बायथ' जानानै फैयो। दा दिनैयो थारमाने जोंनि माने बेसेन गोसा समफोरखौ जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ जों दिनैयो दोनथ'नानै जोंनि इनकाम सर्स थानाय माखासे खामानिफोरखौ जों दोनथ'लायनानैब्लाबो मोनसे पलिटिकेल पार्टिनि सोरबा लिडारनि सापर्ट जानानै जों दिनै बाथ्रा बुङो बाथ्रा लाबोयो। अब्ला बेफोरबायदि इम्परटेन्ट माखासे समफोरखौ बाथ्राफोरखौ दिनैयो बै पलिटिकेल पार्टिया बै पलिटिकेल लिडारा जुदि एसेबो जुदि रेसपन्स खालामनो रोङाब्ला खुनु मोनसे मिनिंआनो थाहैया आरो जोंनि बाथ्रा बुंनायफोरा थाहैया गतिके जोंनि बुंनाय बाथ्राया जेराव मिनिंआनो थाहैया जेराव रेसपन्सखौनो खालामजायाखै अब्ला बैसोनि जानानै जोंहा बाथ्रा बुंबाय थानांगौनि जोंहा दरखारबो गैया। गतिके जाय जायगायाव जोंखौ जोंनि बाथ्राफोरखौ इम्परटेन्ट होनानै मिनिंफुल लानानै जोंखौ रेसपन्स खालामगोन जों बै जायगायाव थानाया जोंहा बयनिख्रुइ माने बेटारसिन होननानै थारमाने आं सानो आरो। बेथ' नंगौ 100%। जिहेथु जेनेबा दानि जेनाखि अबस्था नङा होमबा बेफोरखौ सानोबा मानि माब्लाबा समाव जोंहाबो मोनसे प्लेटफर्म गैयै जागोन नामा बेफोरबायदि सिन्था खालामनाय फैयो आरो ने। फैयो। दा मा बुंबावनो नङा होमबा। बुंनो गोनां बाथ्रायाथ' बिदिनो दा दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दिनैयो गोबां रोखोमनि आलाय सिलाय माने जाजोबलांबाय जोंना बर' हारियाबो। दिनैयो उफाय गैला ओरैबायदि मोनसे स्टेज फैबाय दिनै बर' फिसाफोरा गावस्रानो गावबा गावनि प्रब्लेम इसुफोरखौ दिनै सल्भ खालामनांगौनि थांखि दिनैयो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनाबो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदान मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम होनांगौनि बाध्य जानानै फैबाय। दिनै बाध्य जाबाय एनडिएफबि ब्रादार्समोना। दिनै रावजोंबो नायफिनजादिया। दिनै जोंहा न'खरावनो माने एगजामपोल हिसाबै जोंहा हाजारथा जोंहा लिडारफोर दङ। नाथाय सासेबो लिडारा दिनै एनडिएफबिनि प्रब्लेम इसुफोरखौ दिनै सल्भ खालामनायनि थांखि दिनै नोजोर होनानै खामानि मावनो हायाखै मावनानै होदिया। दिनैयो एनडिएफबिफोरखौ लाफानानै बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टखौ 2027 जानुवारियाव खालामनानै लानानै फैबाय। बि एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'आ खायदा बोराय बाहायनानै बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै दिनैयो जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दङ। गोजोननि परिबर्तननि नाम लानानै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारिफैनाय प्रमद बर' बिथाङा एनडिएफबि ब्रादार्समोनखौ दिनैयो पलिटिकेलि गावस्रा होजोबनानै दोनदों। दिनैयो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर'आ बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव माने सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों ना होमबा। दिनैयो प्रमद बर' बिथाङा एनडिएफबिफोरनि प्रब्लेम इसुफोरखौ 100% साक्सेसफुल खालामनो हायाब्लाबो जेसे हायो बेखिनिखौ बिथाङा मावफुंनोसो नाजाथाबबाय थानांगौमोन। नंगौ 100%। दिनै प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननायाव गोजोननि बाथ्रा बुङो असान्ति बांसिन जाबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों। प्रमद बर'आ मा बुङो गोरिब गुन्द्रा ना हाग्रानिफ्राय बन लायनानै जाग्रा बर' फिसाफोरनि थाखायसो सोमावसारदोंमोननो। माथो मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनि थाखाय सोमावसारदोंमोननो। दिनै मा नुखो उल्था बै हाग्रानिफ्राय बन दाननानै फाननानै जाग्रा बर' फिसाफोरखौसो दिनै होस्रांहरदों। बै हाग्रानिफ्राय बन लायनानै फाननानै जाग्रा बर' फिसाफोरखौसो दिनै बुग्लिदों प्रमद बर'नि सरकारा।
100% लाजियाखसै दा बिनि बै समनि डायलगा बेनो जाहैबाय ब्र मोनथिबाय जेनेबा बन फाननानै जानांला होननायनि पइन्टआ बेनो जाहैबाय आरो जिहेतु दिनै बन फाननानै जानाय अबस्थाखौनो बिसोरो दंस' खालामबाय माने फाननानै जानो हाला लायनो हाला दा बै पइन्टफोरखौ नायोबा माने बैफोरनि बाथ्राफ्रानो दिनै जाजोब्बाय आरो नङा होमब्ला जाजोब्बाय बिदिनो दा जिहेतु दिनै बनबो लायनो हाला एसे एनै बायदिसिना जेनेबा मोसौ मोसा फिनानै फाननांगौबाबो बिराद प्रब्लेम गोबाव सम एक्स एनडिएफबि बिथांमोना आन्दलन खालामनानै जाबादि फिथाइ मोननांगौमोन बे फिथाइखौ मोननो हायैयाव आरो गावसिनि जेंनाफोरखौ रावजोंबो नायसनजायैयाव दिनै गोदान मोनसे राजनितिक दोलो सोरजिनो गोनां जाबाय बिथांमोना आरो जों साफा साफा ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै जोंनि मोनदांथि आरो जोंनि अनुभब एक्सपिरियेन्सजों बिथांमोननि जानो गोनां सोरजि जानो गोनां गोदान मोनसे राजनितिक दोलोआ पाब्लिकफोरनि माबादि अनसायनाय मोनगोन बिनि सायाव नोंथांमोना फंनै फंथामसो बे खौरां बिजोंनि बे फननि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय दे दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ रावजोंबो नायसनजायैनि जाहोनाव दिनै बिसोरो गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय बा माने मावफुंनांगौनि थांखियै दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव बिसोरो गावसोरनो मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम होनांगौनि थांखिखौ लानांगौ बायथ' जानानै फैबाय आरो बेखौ थासारियानो थिनदों दिनै बेखौ थासारिया बायथ'था खालामदों जेराव दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ बर'नि सासेबो लिडारफोरा दिनै पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों माने सुस्रांना होनायनि थांखियै माने मावफुंना होनायनि थांखियै बैसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सासेबो माने हेल्प खालामाखै बाथ्रा बुङाखै खिन्थु एनडिएफबि ब्रादार्समोननि माने क्रेडिटखौ बाहायनानैसो जोंनि बर' हारिनिफ्राय माखासे ओरैबायदि बर' लिडारफोर दङ माने एनडिएफबि ब्रादार्समोननि क्रेडिटखौ बाहाय माने बिसोर साफा साफा माने लिडार जाहैदों दिनै एकदम दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि गेजेरजों लानानै फैनाय बिटिआर पिस एकर्ड ना होमबा दिनै बिटिआर पिस एकर्डआ सोरनि थाखाय जादों एनडिएफबि ब्रादार्समोननि थाखायसो दिनै एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानै बिटिआर पिस एकर्ड जायामोनब्ला बे प्रमद बर' उदै गेन्द्राया बिटिसिनि सिएनि सियाराव जिरायनो खाबु मोनगौमोन नामा मोना बेथ' मालाबा मोनामोन जाय एनडिएफबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंसो प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएनि सियाराव जिरायनो खाबु मोनदों बिथाङानो जुदि एनडिएफबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ दिनै नोजोर लाखिनानै खामानि मावफुंनानै होनो हायाखैब्ला आरो बर'नि सोर लिडारा दिनै मावफुंबावगोन सोर लिडारा दिनै मावफुंबावगोन जायनि थाखाय दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना गावसोरनि जेंनाखौ गावसोरनि प्रब्लेमखौ गावसोरनि न'खरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनांगौनि थांखि दिनै मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होनांगौनि बाध्य जानानै फैबाय आरो दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा बे बाथ्राखौ दिनै बुजिनांगोन राजनितिकआ दिनै गावबा गावनि धोन सम्पति आरजिनायनि थाखाय दानानै होनायनि मोनसे प्लेटफर्म नङा बियो दिनै बिएससि एकर्ड बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड दिनै बर' फिसाफोरनि बेसेनजोंसो मोनबोनाय मोनफा मोनफा एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों मोननाय पलिटिकेल प्लेटफर्मा दिनै सोरनिबा बिल्डिं न' खानायनि थाखाय सोरनिबा हा हु सना रुपा गथ' गथायनो दामि दामि गारि बायनायनि थाखाय नङा जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोंहा मोनसे प्लेटफर्म मोनदोंमोन पलिटिकेल प्लेटफर्म पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिनि लिडारफोरा गावबा गावनि बेक्तिगत स्वार्थफोरनि थाखाय मा खालामदों बर' फिसाफोरनि बेसेनखौनो फानै गावबा गावनि माने पकेट मानिखौ माने गिलिर खालामगासिनो दङ एकदम गिलिर खालामबाय दं दिनै लाजिनांगौ आरो फैबाय थानाय समाव थारैनो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि बेनाराव जुदि गोदान पलिटिकेल हानजा जोनोम जानो जुदि थांमारदोंब्ला बे गोदान पलिटिकेल हानजाखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गनायथिनानै सापर्ट होनांगौ सिदा बाथ्रा एखेबारे सिदा बाथ्रा थारैनो जुदि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' हारिखौ जुदि बासायनो जुदि सानमारदोंब्ला बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बे सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा दा साननो थाङोबा बेनो आरो बिथांमोना जेनेबा हारिनि थाखाय दिनै जिउ गारनानै लास्ट फाइनालि मा मोनखो नङा होमब्ला जेनेबा जोंनि बर'आ मा मोनखो
जेनेबा मोननायनि बदलै दिनै मा गोमाखो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन नङा होमब्ला? दा बिराद दुखुनांथाव जाहैबाय आरो जायनि थाखाय दिनै बिथांमोनहा आरो फिन खनसेबाव गोदानै जुजिफिननांगौ गोनां जाबाय नङा होनदो? दा नोंथांमोना सानो नामा जे जाय गोदान राजनितिक दोलोखौ लानानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंदों, हयथ' थांखिबो लाखाबाय जानांगौ, जे रायजो राजाफोरनि दरखं दरखं थांनानै बुंहैगोन होननानै बुंदों, आरो बिथांमोना मोनसे राजनितिक दोलो जुदि दामारनानै जुदि बे खोथाखौ लानानै फैयोब्ला बेवहाय अनलि एनडिएफबिनि समस्यानि फारसेल' थागोन ना रायजो राजानि उन्नतिनि फारसेबो बेवहाय गोबां इसुफोर थागोन होननानै नोंथांमोना सानो नामा? बेनि सोमोन्दैबो फोरमायहरदो। थागोन माने गासिबो समस्या माने जाथिनि जेंनाखौ लानानैसो बिथांमोना बै समाव आन्दलन खालामदोंमोन नङा होमबा? सेक्रिफाइस खालामदोंमोन नङा होमब्ला? दा दिनै एनडिएफबि बिथांमोननि जेनेबा जेनाखि सुक्ति, बै सुक्तिया जुदि एनडिएफबि बिथांमोना जुदि लाबोनांगौमोनब्ला माने गोबां माने फेसिलिटि दंमोन आरो। दा दिनै नैबे समाव प्रमद बर' बिथां, जेनाखि प्रमद बुन्दु होनो आरो आं जोलैनि हांगार नङा होमब्ला? दा बे बिथाङा दिनै अभारटेक खालामनानै बेफोरबायदि खामानि मावनायावसो दिनै एनडिएफबिफोरनि जेनाखि मोननांगौ माने बैफोरखौ जेनेबा गारबोनाय जादों आरो नङा होमब्ला? दिनै बिथांमोना साना हौवा जेनेबा माबा एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय, फाइनालि दिनै बेयाव जेबो गैया, माने एकदम दावदै खलथा गोजासो आरो नङा होमबा? नंगौ। दा सुक्तिया जुदि एनडिएफबिनि जानांगौमा माने बेफोरबायदि माने होरलां होथां जानाय नङामोन आरो। दा नोंसोर मा सानो? जेराव दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि माने दैदेननायजों मोनसे गोदान पलिटिकेल पार्टिया माने जोनोम जानो थांगासिनो दङ। दिनै मा एजेन्डा, मा थांखि लानानै दिनै गोदान पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होनांगौ बायथ' जानानै फैदों। दा बे बिथिंनि बेलायाव जोङो बुंनो थाङोब्ला जेराव दिनैयो मेजरलि गावसोरनि माखासे प्रब्लेम इस्युफोर दङ, आरो दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना जोंनि बर' हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिनि थाखाय दान होनानै बिसोरो हाग्रा बंग्रा बेसेबांबा सात जारला खस्थ'नि गेजेरजों गावबा गावनि जिउखौ दैदेनबोदों। मानि थाखाय? जोंनि बर' हारिखौ, बर' हारिनि बर' फिसाफोरखौ रैखा खालामनांगौनि थाखाय, नङा होमबा? दा दिनैयो जोंनि बर' हारिनि ए टु जेड लेभेलसिम जेसेबांखिनि माने प्रब्लेम इस्युफोर दङ, दा बे प्रब्लेम इस्युफोरा बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै एसेबो सोलायाखै। जायनि थाखाय दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ माने नन ट्राइबेल हारिनि मानसिफोरा बायदिसिना माने जेंनानि गेजेरजों खैसार खालाम माने फोथैनाय, फोजोबस्रांनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ लाबाय थायो। दिनै गोदान मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम होनो थांनायनि आन्दोआव मेजरलि आंनि मोनदांथियाव आं दिनै बेखौनो बुंगोन, दिनै जोंनि बर' हारिनि लाथिख'निफ्राय लानानै माने 100 लेभेलसिम गोबां प्रब्लेम इस्युफोर दङ। जायफोर इस्युफोरखौ लानानै सानहरनानै दिनै बेफोरबायदि स्टेजखौ दिनैयो माने लानो गोनां बायथ' जानानै फैदों। आरो जाय स्टेजनि गेजेरजों दिनै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना गावबा गावनि जिउखौ दिनैयो दैदेननांगौ बायथ' जानानै फैदों। आरो बे स्टेजआव दिनैसिमबो मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना सान्थि गैया। जेरावनोखि मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानै मोनसे पिस एकर्डबो खालामनाय जाबाय, आरो बे पिस एकर्डनि गेजेरजों एनडिएफबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादोंमोन। बे पिस एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहायबो एनडिएफबि ब्रादार्समोना दिनै सान्थि गैया। जेराव दिनै एनडिएफबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि साराबो दिनै जोबथेसालियाव दङ, आरो गोबां एनडिएफबि ब्रादार्समोना दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै दङ। अब्ला दिनै पिस एकर्ड खालामनायनि मिनिंआ बबाव थाखो? गैया। बबाव थाखो दिनै? अब्ला दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि बै सानैसो लिडारा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव माने लिडार जानो थाखायसो बे पिस एकर्डखौ मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ माने थगायनानै खालामना लाना फैनाय जायाखै होमबा? सिदा बाथ्रा इयो। दिनैयो एनडिएफबि ब्रादार्समोना गोदान पलिटिकेल हानजा जोनोम होनांगौनि बायथ'नि गुबै आन्दोनि जाहोनफोरानो जाहैबाय मेजरलि जोंनि बर' हारिनि गोबां जेंना जेथोफोर दङ, जायफोर जेंना जेथोफोरखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनानैसो जों लानो हायो। आरो बैफोर जेंना जेथोफोरखौ बर'नि सासेबो लिडारा दिनैसिमबो सुस्रांनानै होआखै, आरो सुस्रांनांगौनि थाखाय बिसोर खामानि मावबोआखै। जोंनि बर'नि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दङ
गावबा गावनि माने फैसा धोन सम्पति आरजिनायाव बिसोरो बिजि जानानै थाबोदों जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मावनानै लानो गोनां मावनानै लाफुंनो हाथावना खामानिफ्रा दिनै गोग्लैसोनानै दिनैसिमबो दङ। औ गैयालै एकदम गाव गावनि सार्थनि थाखायल' मावखाथारनाय जेबो गैया बे प्रमद बर'मोन बायदि रन्जित गबिन्द फाग्ला बिसोर मानसि मोजां नामा जाथिनि थै गोनां जेनेबा लिडारफ्रा दिनै मानो बिदि खालामखो नङा होमब्ला? आरो बयनिख्रुइबो लाजिथावना मोनसे बाथ्राया मा मिथिगौ ना? एनडिबि ब्रादार्समोना दि जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदान मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम होनो थांगासिनो दंना बे बाथ्राखौ बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांमोना स्पेसियेलि लाजिनांगौ। दिनै बिथांमोना बिटिसि गभार्नमेन्ट रुलिंआव थानानैब्लाबो मानो एनडिबिफोरा मानो आलाय सिलाय मानो हालाय हाफाय दिनै बिथांमोनानो साफा साफा एनडिबिनि गोख्रों लिडार दैदेनगिरि नंगौना नङा? नंगौ नंगौ लाजिनांगौ दिनैयो बिथांमोन थासेयाव माने एनडिबिफोरा मानो दिनै एसेबां आलाय सिलाय जानांगौ बायथ' जानानै फैखो लाजियाखै बिसोरो लाजिनांगौ दिनैयो बिटिसिआव एनडिबिफोरानो जि गोदान मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम होनो थांगासिनो दङ स्पेसियेलि गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिसोर सानैया माने लाजिनांगौ। माने बिसोरखौ बुंनो थाङोब्ला माने बिसोरो गुबै एनडिबि नङालै गाइस माने डुप्लिकेट एनडिबिसो होनो माने जायनाखि रियेल एनडिबि बिसोरनाव माने साननाय हनायफ्रा एसे आलादा जायो नालाय दा नैबेफोर जाहैबाय एकदम डुप्लिकेट जघन्य माने मालायनि खिबु सिङाव थानानै बाथ्रा बुंग्राल' जेबो गैया। हेमेन्थआ मोसानो थोनबासो बिसोर मोसागोन ना नङा होमब्ला? नों ओरैबायदि बुङै होमबासो जेनेबा बिसोर बुंहैगोन दा थिग जेनेबा फाइनालि दिनै बिदिसो जानानै दं आरो माने दा बिटिसिनि जेसेबांनाखि इन्टेलेक्सुयेल लिडारफोर माने इउपिपिएलनि होन आरो माने बेफोरो माने मा होनो फुथुलासो आरो दा साननो थाङोब्ला जेबो गैया। आरो मोनसे बाथ्राखौ आं खावलायहरनो सानो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी आरो बिटिसिनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथां साथाममोनखौ एखेबारे फेजेनथारनांगौ एकदम 100% फेजेनथारनांगौ। बेयाव इउपिपिएल पार्टिखौ लानानै सार्थ पार्टि बाथ्रा बुंनायनि खोथा फैया बेवहाय स्पेसियेलि बे साथाम मानसिखौ माने फेजेनथारनांगौ रायजो राजाफ्रा फेजेननांगौ एखेबारे फेजेनथारनांगौ। आरो जुदि फेजेननो हायाबा बिराद गिदिर माने खैफोद फैगासिनो दं होनना सानना लादो आरो जिहेथु दिनै जोबलांजोब्बाय दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे जोबलांजोबाखै होनबा दा माथो दंबावो दे जेबो गैला जायखौ आन्दलन खालामनानै मोनदोंमोन बेबो दिनै गोमालांफिनजोब्बाय नङा होमब्ला? दा खुनु जेबो गैला आरो थानायबो नङा माब्लाबा समाव जुदि बिसोर फिन खनसेबाव जुदि सरखार जानांगौब्ला नङाबा लिडाराव फैनांगौब्ला सेसखा आरो जोबखाबाय बे बर' जाथिया जोब्बाय आरो बै समाव जेनेबा जे समाव माने बर'आ माने बिटिसि मोनाखैमोन बिएसि मोनाखैमोन बैफोरबायदिनि रासिन गाज्रि अबस्था जाहैगोन आरो ना मा बुङो? नंगौ माने जिर'निफ्राय स्टार्ट खालामफिननांनो गोनां जागोन। जागोन